मा जाबावनो बे जिउआव आइ जमुना दाखालिबो नोंस्रानो फैसा हरदों बेसे नोंनिफ्राय फैसा बिबाय थानो आङो आं जुदि थाबायनो हानायमोनबा आं जुदि खरा जायामोनबा आं खामानि मावगौमोनलै आं नोंनिफ्राय मालाबाबो फैसा बियामोन आइ उफाय गैयिनि थाखायसो आं नोंनिफ्राय फैसा बिनांगौ जादों फारसेथिंजाय आरो आं खबाइसिनो बोरै खिन्थानो आं खरा जाना दङ होननानै बियो सहायनोनो हानाय नङा फारसेथिंजाय फिसाजोआबो गोमाना दङ दासिमबो नागिरना मोनाखै न'आवबो बोरै थांनो आं दा एसेबां गोजान जायगायाव फैना लानानै आं दा आं बोरै थांनो मालायबा लोगोफोराबो दा थाङानो बेफोरबायदि बेसेबां दिन थाबाय थानो आङो आरो आइ जमुनानिफ्राय बेसे फैसा बिना जाबावनो बिसोरो गावसोरनो मोनजायाखै आं बेफोरबायदिबा थांना थानो हानाय नङा आं हानाय नङा एबारनिफ्राय बिला आङो आइ बिला नोंनिफ्राय लागिबा आं बिदिनो रानै थैनांगोन जेबो जायालासिनो आं थैगोन आइ आं थैगोन रावबो मददबो खालामा आंखौ एसेबो कम्पानिनि मालिकाबो बेसेबा गाज्रि आंखौ नायनो थाङा जा एसे फैसा मोननो दङमोन बेखौबो मोननानै जाजोब्बाय दा मा मावनानै जानो आं दा फिसाजोनिफ्राय बेसे बिना जानो आङो बिसोरो गावसोरनो जानो फैसा गैया हेलौ आफा मा खालामदों दङ आइ आं ओरैनो जिरायनानै दङ ओमफ्राय माइ गायनो थांनाया फैबाय नोंसोरो आइ औ आफा फैबाय नै दासो फैदों जोंफोर सानैया ओमफ्राय नोंसा आइया मा खालामदों आइ ओंखाम जादोंना जायाखै जाबाय दे आफा एसे आं फैनानै खुरना होफैदों दे आइ नों अनबाय थादे नोंखौ जेसेबाङानो राया मानो नों गावनि बिमा साननानै नोङो गाज्रि सानना लानाङा गोसोआव अनबाय थादे आइ बिनिया फिसाजो गोमादोंना बेसेबा टेनसनाव दङ बियो फाग्लि रखम जाना दङ मानसिया औ आफा आंथ' आइखौ जेबो बुंला आइया आंखौ जेसेबांखि राया मानो आं जेबो बुंला आफा ओमफ्राय आफा आं नोंनो दायो 500 सोना हरगोन दे माइ गायनायनि फैसा मोनदोंमोन जोंफोर 500 नाङा दे आइ नाङा आंना लोगो सासेया आंखौ अननानै फैसा 500 होदों आंनो दिनै आं नोंनो खिन्थानोसो नागिरदोंमोन आइ नांथ'ला होननानै नोंनो फैसा 500 होदों अननानै दे होमबा हामबाय दे औ आइ नोंसोरनि फैसाखौ नोंसोरो मायबा मोनसे बायना लादो माइरङा जोबजोब्बाय नामा आइ दङ आफा जोबथ'वाखै ओमफ्राय बेसेबांसो गायनो हाखो आइ न'नि हाखौ बिगाथाम गायबाय दे आफा जेनथेन आरो जोंफोर गुबुनफोरनियावबो खामला गायदोंना आरो बिगानै गायबावनो दङ ओमफ्राय आफा नों ओंखाम जाबायना जाबाय दे आइ जाबाय आफा आङो माइ गायनाय फैसाखौ जेबो खरसा खालामथ'वा मानोना नोंनि थाखाय नोंनि टिकेटनि फैसानि थाखाय आं जमायना दोनगोन औ आफा थाबैनो नोङो न'आव फैनांगौ आं दा बेखौल' मिन्थिगौ आइ आङो लासैनो थांगोन दे नोङो आंनि थाखाय फैसा जमायना दोननाङा नोंसोरनो नांगौ बुस्थु गोबां दङ नांगौ बुस्थुफोरखौ बायना ला आं थांगोन दे आइ नों जेबो टेनसन खालामनाङा आरो आइ आं न'आव थाङागौ लागि नोङो नोंसायनो खिन्थानाङा दे आंनि आथिङा खरा जाना दं होननानै नङाबा बियो सहायनो हामाना नङा खिन्थायाखै आं आफा दासिमबो खिन्थायाखै आरो हमबिखि आगैखौबो खिन्थानो होआखै उमा खफ्रिनोबो खिन्थानाङा दे आइ जागोन दे आफा आं खिन्थाया आं रावनोबो खिन्थायाखै खालि हमबिखिनोल' खिन्थादों दे आइ ओमफ्राय ओंखामफोरा मोजाङै जा दे माइरङा बेसेसो दंबावो आइ आफा नोङो जोंफोरनिखौ टेनसन लानाङा दङ दे बुरजायैनो दङ आंनिबाथ' दानो जोबनाय नङा माइया दंबावसो नंमारगौना आइ औ आफा ओमफ्राय आफा नोङो ओंखामफोरखौ मोजाङै जादोंना जायाखै नोंनो लोगोआ होमारदोंबा 500खौ औ आइ होदों आं ओंखाम जादों आइ नों आंखौ सिन्था खालामनाङा दे होमबा जागोन दे आफा मोजाङै थादे आफा दे आइ मा होननानै फोरमायबावनो आङो माइया बस्तानैल'सै आफा बे बस्तानै माइया हाइस 1.5 मास बा 2 मास थांगोन बेनि उनाव माजोंदि माइरं बायगोन बेखौ बेसेबा सिन्थागासिनो फारसेथिंजाय आरो आफा आं नोंनो बबेनिफ्राय हरबाय थानो आं मा खालामनो दा जेथिंबो प्रब्लेम आफायाबो खरा जाना थाबाय खामानि जेबो मावनो हाला बिथिंजाय आरो आइयाबो ना बेनि टेनसनावनो माथा उरुं रखम जाना दङ बेफोरावबो थांला
बिथिंजाय गुमा खबियाबो जेबो खामानि मावा जानोल' हागौ मालाबाथ' सानो आङो बिनि ओंखामखौनो संना होआ होननानै नाथाय आरो माथो खालामबावो गुबुनफोरनि बायदि अन्थाइ बिखानि नङाना जोंनि गोसोआ बोरै ओंखाम होआलासिनो थानो हाया जोङो बेफोरबायदि खालामनो आइदै आब' जमुना नोंनिया मोदोम सायाखै माइ गायबाय थानाया सादों आगै सादों नाथाय साबालाय आरो मा जाबावनो आगै माइ गायनानै जायाबा मा खालामना जानो दा जेथिंबो प्रब्लेमानो जोबा फारसेथिंजाय आफाया खरा जाना दङ जेबो खामानि मावनो हाया फारसेथिंजाय आरो आइया माथा गरम रखम जाना दङ बेफोर मावनोबो थांला फारसेथिंजाय आरो गुमा खबियाबो खामानि मावनो थाङा आं अबे मोनसेखौ सोमहालिनो दा सोरखौ नायनो आङो सोरखौ आब' आंनि थाखायनो जाजोबदों खोनानो बेफोर अम्बिकी आगै नोंबो बे मोनसे बाथ्राखौनो मानो बुंबाय थायो नोंनि थाखायलाय मानो जानो जोंफोरनियानो खाफाल गाज्रि बुंनो थाङोबा आंनियानो बांद्राय गाज्रि आइयाबो थैबाय आफायाबो खरा जाना दङ दा नै आइ फिसायाबो दा सोर सासेखौ नायनो दिनै अम्बिकी उन्दुलाङा आङो मिथिगौना आगै नोंखौबो सानो आं नोंखौबो सिन्था खालामो आब' गोसोखौ बांद्राय लोरबां खालामना लानाङा आं दङना नोंजों आं दङ आंबो नायगोन आंबो मदद खालामगोन आब' दिनै मोननाय फैसाखौ आं लाया नों ला आब' नोंसानि आयंखौ थाबै न'आव लाबोनांगौ फैसा गैयिनि थाखाय बे न'आव फैनो हायाखै जोंनो मायबा मोनसे खालामनानैबाबो लाबोथारनांगोन आयंखौ होआखै अम्बिकी नों थानायखायसो नों गैयाबादि आंहा आरो मा जाबावगौमोन बेनिखायनो आब' गोसोखौ बांद्राय लोरबां खालामना लानाङा मोजां जागोन सानसे नङा सानसे मोजां जागोन आब' नों नायबाय था बिदिबाथ' मोजाङानोमोन दिनै आगै आंखौ बुथारनाङा अननानै प्लिज आंखौ बुथारनाङा आं बे मोनसे सिमांखौ मानो नुबाय थायो सोर बियो मोखांखौ सानसेबो नुवा आङो मोजाङै आंखौ मानो बुथारनो नागिरबाय थायो बियो मा जादों आइहा मा जादों आयै आं बे मोनसे सिमांखौ मानो नुबाय थायो आयै दिनैबो नुलायबाय मा नोङो बै सिमांखौ नुलायबाय आइ दे जेबो नङा दे सिमांसो आइ मानो नुबाय थायो आं बे मोनसे सिमांखौ मानो नुबाय थायो आरो आयै आंनि मुङा थारैनो बिथरायमार ना मानोबा आंनि मुंखौ बिथरायबायसिममोन ना आयै आङो सोरमार मानो आंहा जेबो गोसोआव गैला आङो नोंसोरनिनो फिसाजोमाना आयै बुंना आं सोरमार मालाबा सानफ्लांलाय लाङो आं आयै नोंसोरखौबो आंनि बिमा बिफा नंमारगौना नंमारा होननानै आं मा होनना बुंनो दा नंगौ आइ नोंनि मुङा बिथरायबो नङा आरो नोङो जोंफोरनिबो फिसाजो नङा आं मा होनना बुंनो दा जुदि जोंफोरो बुङो नोङो जोंफोरनि फिसाजो नङा होननानै अब्लाथ' नोङो दुखु मोनगोन आरो असे बिमा बिफाखौ नोङो नागिरगोन आरो जोंफोरखौ नागारना थांगोन इसोरनि अननायाव नोंखौ मोनदों जोंफोरो नोंखौ बोरै हगार हरनो हानो देनाय जोंफोरो आइ सासेबो फिसा गैया जोंहा नोंखौनो फिसा रखम मोनो जोंफोरो गावनि असे फिसा रखम आयै मानो जेबो बुङा आइ नोङो जोंफोरनिनो फिसाजो मिथिगौ ना आइ नोंनियाव मानो गोसो गैया मिथिगौ ना सानसेखालि नों थांबाय थानायाव नोंखौ गारि गंसेया सौदावना गालांदों बेनिफ्रायनो ओमफ्राय नोङो एक्सिडेन्ट जानानै नोंनि जेनेबा नोङो खर'आ एसे बोरैबा जाना दङ माने गोसोआव थायि जाना दङ आइ नोंलाय होनबालाय दिनैसो मानो खिन्थादों आइ नों दुखु मोनगोन होननानै खिन्थाया आं आइ बै गारि एक्सिडेन्ट खालामनाय मानसिखौनो नुबाय थायो नोङो आइ नों बैखौनो नुबाय थायो नोंखौ एक्सिडेन्ट खालामना गालांदोंमोन ना बियो बेनिखायनो नों बेखौ नुबाय थायो सिमाङाव मानोबा गोसोआ मानियाखै मानोबा आं बोरैबा मोनबाय थायो नोंबो दङ आफाबो दङ आंजों थेवब्लाबो मानो बोरैबा मोनबाय थायो आं आयै आं मा होननानै फोरमायनो दा आयै आं फोरमायनोनो रोंला आं मा होनना फोरमायनो आइ नों गाबबाय थानाङा नोंनो आङो ओंखाम खुरना लाबोनि दे दिनै सबायजों दाउ संदों आङो नों मोजां मोनो ना
सिमांसो दे आइ नों बेखौनो मानो एसेबां टेनसन लायो आइ नों मानो एसेबां सानो नों गाबनाङालै आइ आं दुखु मोनो मिन्थिगौ ना जागोन दे आइ आं गाबला थेवब्लाबो बेफोरबायदि सिमां नुबाथाय आं गियो आरो जोबोद दुखु मोनो मानोना बुंदोंना आङो आइ बेयो ओरैनो सिमांसो आंबो गाज्रि सिमां नुयो आरो आइ सोरबा बुथारनो नागिरनाय सोरबा होसोनाय थेवब्लाबो आं जेबो मोना दे आइ गाबनाङा आं नोंनि थाखाय ओंखाम खुना लाबोनि दे आइ जागोन दे आयै थां होनबालाय आयै आरो आफा नोंसोर सानैया आंखौ जोबोद अनो नाथाय मानो आं नोंसोर सानैखौ गावनि बिमा बिफा बायदि मोना मानोबा आंहा गुबुन बिमा बिफा दं होनना सानना लाबाय थायो आङो मानो बेफोरबायदि सानफ्लांबाय थायो आंनो पापि आइ आफाया आंखौ एथ'ग्राब अनो आरो आइ आफायानो आंनि मेगन सिगाङाव दंखायो थेवब्लाबो आंनि गोसोआ मानो बेफोरबायदि सानफ्लांबाय थायो मानो गोसोखौ हारसिं दरसि मोनबाय थायो आं बोरै फोरमायनोनो हाया दा गथ'आ मानो बेफोरबायदि गाज्रि सिमां नुबाय थायो आंबो गिलायलांबाय थाबिसो लाबना होफैनांसिगोन मानो एथ'ग्राब गाज्रि सिमां नुबाय थायो बियो मानो आरो बेखौबोथ' जोंफोरो मोजां अबस्थायाव मोनाखैमोन ना आसलथे गथ'खौ सोरबा अबाव लांनानै बुथारनो सेस्था खालामनायमोनबा जों मोननायखायसो दैयाव गथ'खौ बोरायजों आंजों बाला लायनो थांनायाव मोननायखायसो नङाबाथ' गथ'आ दालागि थैगौमोन सोर पापिया बेफोरबायदि खालामानायमोन गथ'खौ खर'आव दासिमबो एसे सिन दङ दाननायनि सिना जेनथेनसो बासायनो हादों जोंफोरबो गथ'आ सोरखौबा गोसथोना लादोंमोन खोना गोसथोनायफोरानो बेफोरबायदि लांनानै बुदोंमोन खोनाहाय दा मा होनना बुंनो आजिखालिनि जुगाव आरो ओइ बोराय खोनादोंना होजों फैलाय ओइ बोराय खोनादोंना खोनायाखै मा जाखो बुरै ओइ बोराय जोंफोरनि फिसाजोआ माबा गाज्रि सिमां नुबाय थाग्रा जादोंलै आंनिबा बिखौ गाज्रि सिमां नुनायनि थाबिसो गानहोनांसिगोनलै बोराय नङाबा जानाय नंला आरो आंनियाव सोंबाय थायो आं नोंसोरनि फिसाजो नंमारगौना नंमारा आं सोरमार आंनि मुङा बिथराय नंमारगौना नंमारा होननानै सोंबाय थायो आंनियाव आरो बोरैबा मोनबाय थायोनोहाय गोसोखौ मोनगोन थर' बुरै गोसोआव गैया जानो हागौ बियो सोर अबेनि दा जोंफोरो हाजारबाबो गावनि असे बिमा बिफा नङाना बिनि आत्माया मोनथिगौ खोनालै इसे मोनथिलाहाय बोराय आंथ' थगायनासो दोनदों बेखौ एक्सिडेन्ट जादोंमोन नोङो गारिया सौदावना गालांनायनिफ्राय नोंनि खर'आ बेफोरबायदि जादों गोसोआव थायो होननानै आं थगायदोंसो बोराय बेखौ नोंनियाव मालाबाफोर सोंबाथाय नोंबो बेफोरबायदि बुंबानो जाबाय नङाबा बियो जोंफोरखौ गावनि असे बिमा बिफा नङा होनना मोनथिबाथाय बियो गावनि असे बिमा बिफाखौ नागिरना थांगोन ओमफ्राय जोंफोर सानैखौ नागारना थांगोन बियो बोराय दे आङो नों जेरै बुंदों बेफोरबायदिनो बुंगोन दे मालाबाफोर सोंबाबो बुरै आंहाथ' दा गिनायसो मोनदों गामिनि मानसिफोरा खिन्थाना होबा मा जागोन गामिनि मानसिफोराथ' आंनिबा रावबो खिन्थाना होखाया आं मोनथिगौ मिटिङाव आङो खिन्थाखाना दोनदोंमोन ना बुरै मोनथिलाहाय दा जोंफोरनि फिसाजो नङा होनबाथ' बियो जोंफोरखौ नागारना थांखागोनलै बोराय जोंफोरनिया मा जागोन बोराय गथ'नि मोखांखौ नायनानै जोंफोर सानैया मोजाङै खुसियै थायो दा बे गथ'आ जोंफोरखौ नागारना थांनांगौबा जोंफोर सोरनि मोखां नायनानै थागोन देनाय बोराय गथ' गथायबो गैजा रोगा आं बोराय अजाफोरनियाव थाबिस मोनसे लाना फै गाज्रि सिमां नुयिनि दे नों बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा बुरै आं दा बेलासे थाबिसखौ लायगोन औ लायथार दै बोराय नंमारगौमोन गथ'खौ मोननायनिफ्रायसो जोंफोर बोराय बुरै एसे खुसियाव दङ नङाबाथ' जोंफोरनि मोखाङाव खुसिखौनो नुवामोन सोर बिमा बिफाया खुसियै थानो हानो बिमा बिफानि सिगाङावनो जुदि फिसा सानै थैयो सोर बिमा बिफाया सहायना थानो हानो सोर खुसियै थानो हानो फिसाजो सासे फिसाला दङमोन बेखौबो इसोरा लांबाय सम भगबानखौनो आं रागा जोङो मानोथ' आंनि राजा आरो रानिखौ मानो बुथारना लांनाय मानो आंनि राजा आरो रानिया थांना थानायमोनबा दासिमहालागै आङो बिहामजोबो मोनगौमोन बिजामादैबो मोनगौमोन फिसौजो फिसौलायानो मोनगौमोन जोंफोरो नाथाय इसोरा मानो बिसोरखौ बुथारना लांनायमोन मा दाय मावनायनि
बेनि साय आंखौनो बुथारना लांबानोथ' जागौमोन ना इसोर। नाथाय बे गथ'खौ मोननायनिफ्राय जोंफोरनि मोखाङाव एसे खुसि फैदोंमोन। दा आरो बे गथ'खौबो जुदि जोंफोरनि गोजानाव लाङोबा जोंफोर बोरै थांना थानो? जोंफोरखौ नागारना थांनाङा दे आइ, नों जोंफोरखौ नागारना थांनाङा। नोंनि मोखांखौ नायनानैनो जोंफोर एसे खुसियै थांना दङ बे साननैसोआ। आइखौ खेबसे खबर लानि र', ओंखामबा संबायना सङाखै। दहायनिफ्राय खेबसेबो खबर लायाखै आङो, गोसोखांबाय दं आङो। आइयाबो बिजि खोना, नङाबा फन हरगौमोन। हेलौ आयै, मा खालामदों? दङ र' बिहामजो, नै दासो ओंखाम संखांदों आङो। ओंखाम संखांनानै जिरायदोंमोनल'सो। ओमफ्राय नोंहालाय संखांबायना संखाङाखै बिहामजो? आङो नै दासो मैगं संनो नागिरदों आङो। ओमफ्राय आयै मा ओंख्रि संदों? आङो दालिखौनो संना दोनदोंहाय बिहामजो, ओमफ्राय भिन्दि एवना दोनदों, ओमफ्राय ना मानैसो दङमोन बेखौ फ्राय एवना दोनबाय। नोंहालाय मा संनो नागिरदों बिहामजो? दिनै सबायजों दाउ जायोनोलै आयै, बेखौनो संना होनि र'। ए हाबायालाय माथो खालामना दङ? दङ बेयो मबाइल नायबाय दङ। ओमफ्राय थिलु जाबायसोआलाय? बेबो मबाइलखौनो नायबाय दङ र'। दाथ' आरो आं फैनायजों बेसेबा मोजांसो जाबाय। आंनि अमायाबो हामना दङ, गावगायाबो हामना दङ। ओंखामखौनो जायाबा। दे होमबालाय बिहामजो, ओंख्रि संनो दङबालाय संदो दे। औ दे आयै। आंनि आइ बिखुनजोआ खिन्थु बादुलि नङा दे, मोदोम गिदिरबाबो मावसोयो, मावनाङा होनबाबो मावना होफासोयो। आब' ओंख्रिया संदो दे, उखैनाय मोनबाय। उखैबाय? र' आं संनो नागिरदोंमोन। आइखौ फन खालामदोंमोन आङो, ओंखाम संबायना सङाखै होननानै खबर लादोंमोन। ओइ आब', नोंखौ हाबा जाबाय होननानै आङो दिनैसिमहालागै लैथोस्रिनि सिगाङाव खिन्थायाखैलै। नङाबा आङो खिन्थानोसै दे, गाज्रि मोनगोन ना? बेथ' नोंनि हाबायाव फैगोन होननासो बुंदोंमोन सिगाङो, ओमफ्राय आं गिनानै खिन्थायासै ना। दे खिन्थानोबालाय जेबो नंला दे। नङाबा हामा मोनना थागोन ना बेखौनो। नोंनि हाबा जानो गोसो दङमोन बिनिया, नाथाय आरो नोंहाबो बेखौ मोजां मोनना लाबाय नालाय, गुबुन गोसथोनाय मोनबालाय मिनि खुसि हाबा जानो फैनो हागौमोन। औलै आब', माला माबोरै बेफोरबायदि जालांनाय आंबो जेबो फात्ताखौनो मोनासैना। दे दाबो जेबो नङा दे, लाबोदो खालमानसेफोर लाबोदो, आंबोथ' फैबाय थानो हायाना। दे जागोन दे, लाबोनांसिगोन बालाय लाबोनोसै आरो खालमानसे फैगौ बोसोराव। नङाबालाय नोङो बेफोरबायदि बेसे हारसिं थाबाय थानो? औलै आब', हारसिं थानो सुखुथारा, बोरैबा दरसिसि लांदांदां मोनथारो। दा नोंसोर फैनायखाय बेसेबा मोजां मोनदों गोसोखौनो, ओमफ्राय दा नोंसोर थांबाथाय ओरैबायदि मोनगोन ना आंसो मिथिगौ आरो। बेनिखायनो गुमैखौ थांग्रोनो हो, ओमफ्राय नों था। आरो गुमैया थायोबाबो जेबो नङा, बेथ' थाखाया थानो होबाबो, थेवब्लाबो आब' नों थानांगोन दे साननैसो। दे जागोन दे, आंनि आइ बिखुनजोआ थानो होखायो। मोजां मालै आब' नोंनि आइ बिखुनजोआ, बै मोस्रोम आब'नियासो मोजां नङा, फैनोनो होनो नागिरा, थानोबो होनो नागिरा। नाथाय नोंनिया आंनि थाखाय बेस्ट, बेफोरबायदिसो बिखुनजो मोननांगौ। बेल' नङा, न'खरनि गासिबो मानसियानो मोजां गोजा बिसानिया। दे भाग्य मोजां न'खरावनो गोलैदों आब' नोङो। दे ओंख्रिया संदो थाबैनो, आंहा जानो लुबैसोबाय। जानो लुबैबा माने ओंखाम उखैसोबाय। दे दाउ बेदर थानायखाय जानो लुबैदों नोंखौ बांद्राय। औ माथो बुंबावनो आरो आब', बेदर थाबाथाय ओंखामखौ थाबैनो जानो लुबैयोलै। संनोसै र'। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो? इन्ट्रेस्ट मोनदोंना मोनाखै लोगोफोर? आंनिबाथ' नोंथांमोना एसेबाबो दिनैनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनदों, नायनानै मोजां मोनदों। जायबा दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, लाइक कमेन्ट हर दे। बायसेन्स कमेन्ट हराबाबो लाइकखौ हरथार दे। माने आसि बिमाखौ थुना होथार, अब्लासो बांद्राय इन्ट्रेस्ट मोनो आरो ना भिडिअखौ गोलाव मोजां बानायनो। ओमफ्राय लोगोफोर, थाबैनो 50K साबसक्राइब खालामना होथारदो। साबसक्राइब खालाम लोगोफोर, साबसक्राइब। जायबा साबसक्राइब खालामना लायाखै, साबसक्राइब खालाम दे अननानै। दा बुरैलाय लांसिगोन आङो, माने बुरैलाय लांबायानो नै। आरो नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाङा आब', बेफोरबायदि खालाम आब' होननानै बुङोना, बेनिखायनो आं दिनै नापेखौ थांखांफिन होबाय दे। आं नङाबाथ' नापेखौ थैहोनोसो नागिरदोंमोन। ओमफ्राय सरि दे लोगोफोर, नोंथांमोननि साननाय बायदि आं गासैखौबो बानायजोबनो हाया आरोना।
माने नोंथांमोननि खोथाखौ गासैखौबो मानिजोबनो हाया थेवब्लाबो आङो सम सम मानिगोन लोगोफोर सम सम मानिगोन आरो भिडिअ बानायनायफोराव माबाफोर गोरोन्थि जाबा खिन्थाहर दै बा आंना मुं लानायफोराव बा आबौ आगै होननायफोराव सोमोन्दो लानायफोरावबो गोरोन्थि जानोबो हानाय दै दाखालिनिबा बिबारि आब'मोननि हाबायाव आङो मालाखौनो गानहोनो बावदों बिबारि आब' आरो माबा गुमैखौ मा मुं मोनलायो बिग्राय गुमैखौ माने ओरैबायदि माथा गरम खैना बननो मालाखौनो गानहोनो बावदोंमोन आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा दे लोगोफोर बेफोरबायदिनो आंना सम सम गोरोन्थि जाबाय थागोन दे नोंथांमोना आंखौ जेबो सानालासिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय गोरोन्थि नुबा बुंफै दे लोगोफोर आं बुंनाङाबो बुङाखै दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गाबोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा लोगो मोनलायसिगोन ओमफ्राय लाइक होनो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थादो लोगोफोर थाबैनो 50K खालामना होदोब्रा अनदो आंखौबो दे होमबा लोगोफोर गाज्रि मोननाङा थाथ'लायदो बाय बाय थैयाबा गाबोन लोगो मोनलायसिगोन लोगोफोर मानसिनि जिउना जेबो गेरेन्टि गैया फदनो थैफ्लांनोबो हानाय मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया मा गेरेन्टि नङा होमबा लोगोफोर दे होमबा लोगोफोर गाज्रि मोननाङा दे बाय बाय